सिगाङावथ' सावरायनाय जादोंमोन सार, आरो सावरायनाया ओरैबायदि सावरायदोंमोन, माने सिगाङाव जोङो फार्स्ट बडि दाजेननायावनो बेवहाय गामि गामि मेम्बारफोरखौ लानानै गामि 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 थांनानै जों नायजोबनांगौ, नैबे खोथाखौ बुंदोंमोन। ओमफ्राय दिनै 2 बोसोर गाहाम जाबाय, माबा बे माबाया जानानैहाय, मा होनो, चेयारमेना जानाय, चेयारमेना दिनैसिमबो बे सुदेम फाथाबारि सुदेमफारा आरो नारेंगोदै बे जायगायावहाय दिनैसिमबो गानाय हैयिखाय, होमब्ला जों मानसि नंले होननानै जोंखौहाय एकदम जों इउपिपिएलनि मानसि नङा होननानैहाय जों सानबाय आरो। खिन्थु बयबो मिथिगौ आंखौ, बे सिगांनिफ्राय जेला अफिस जायो, मा जायो, बेवहाय अफिस नेग्राफ्रानो बुंनो हागोन आंखौ। सोरबाया बुङो बे सुकिदार दोननाय जादोंमोन, जों अफिस नेग्रा। बेवहाय आं सिगांनिफ्राय इउपिपिएलखा। ओमफ्राय बेवहाय आं ओरै बिजाब्ला आं थानो हाया। बे सुकिदारफ्रा बुङो आरो अफिस नेग्राफ्रा बुङो, "ओइ आदालै, ओइ अफिसाव जेबो गैथारा, बेनिखायनो गोदै सेरसेसो बायना होलांला हामगौमोनलै" होननानै बुंब्ला आं 2 गाहाम 1.5 केजि गाहाम बेबायदि गोदै ओरै बायना होलाङोमोन। ओमफ्राय मालाबा बुङोमोन, ओंखाम जानायावहाय जेबो बाथोन बालाबो गैया होननायखाय, बे समावबो मालाबा ना 2 सेर, मालाबा दाउदै 10था गाहाम बायना होलाङोमोन आं। ओमफ्राय बेबायदि नायथारिखाय दिनैहाय आं ओरैबो ओरैबो नायथारिखाय आं बिपिएफआव हाबनांगौ गोनां जाबाय। नैबेनो आरोखि आंनिया। बिनि गुनैहाय दिनैसिमबो गानाय हैयाखै आं स्कुलाव। ओमफ्राय दाबो बे जुदि मिमांसा जालायोब्ला, मिलायोब्ला आं दाबो इउपिपिएलाव आं फैफिनगोन। आচ্ছা। औ। बिदिब्ला नोङो चेयारमेननि थाखायसो नोङो माने औ, चेयारमेननि थाखायसो। गोनां जादों ना? आं दुखु नांनांगौ गोनां जादों। आচ্ছা, दा बेनो आंनि बुंनांगौआ। दाबो जुदि बे चेयारमेनखौ बे मासिनिफ्राय बोखायोब्ला नोंथाङा निस्सय दाबो बे चेयारमेनखौ जुदि बे मासिनिफ्राय बोख्लायोब्ला आं दाबो फैफिनगोन इउपिपिएलाव। नोंथांमोनाथ' चेयारमेनखौ बोख्लायनो थाखाय गोबाव समनिफ्राय डिमान्ड खालामबाय थाबाय। औ। ओमफ्राय नोंसिनि बाथ्राखौ मानि थाखाय खोनासङाखै, बिनि सायावहाय फंनैसो बुंनो हागोन नामा? बेयो मानि थाखाय खोनासङा, आं बेखौबो मिथिया आरो। नोंथांमोना सानो नामा नोंथांमोनखौ रोंगौथि गैयैखाय बिथांमोना नोंसिनि बाथ्राखौ दानो, नोंथांमोननि बाथ्राखौ? माने जों जाम्बा जाम्बिखाय जोंनि खोथा रज'यै रज'खानाय नङा होननानैहायसो सानो नामा, बिसोरनि खोथानो बुंनो रोंखाया आरो दाबिनोबो हाखानाय नङा बिसोरो होननानैहायसो नाया नामा, नैबेबायदि सानो आरो जोङो।